बेनिख्रुइ आरो दुरबलसिन परिस्थिति बा बेनिफ्राय दुरबलसिन सरकार दिनैसिम जोंनि बे बिटिसि हालामाव बा खुनु जोंनि आसाम रायजोआव काउन्सिलफोराव जों बेबायदि नुवाखै जानांगौ। आरो बेनिख्रुइ देरसिन फुथुलाया जादों सासे माहारि आफादनि आफादगिरि दिपेन बर' सारा दिनै सिरि थानायानो बयनिख्रुइ देरसिन दायनिगिरि होननानै आं बुंगोन। इलेक्सनाव जोङो खावलायदों जे बे जाय जाथिनि बेरेखा जायफ्रा जाथि बेरेखा हाबा मावगासिनो दं दिनै जों बिसोरखौ साफा साफा बयबो माने इलेक्सननिफ्राय होखारजोबना सोलायजोबो। आं नोंथांनाव माखासे कुइसन सोंनो नागिरदों दा दानिसो जेनाखि ट्रेन्डिं निउस माने बिजेपिनि जेनाखि सासे दैदेनगिरि सैखिया बिथाङा दिनैनि दिनाव 6 शिड्युल जिहेतु जोंनि बर' जाथिनि नांनानै मोननाय आरो ट्राइबेल हेल्थ एन्ड ब्लक दा बेखौ लानानै माखासे सिफायनायनि बाथ्रा बुंबाय थादों दा बिनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो? आच्छा बिआरबि ब्रादार थेंक इउ नोंथांनि चेनेलावहाय गिबियावनो नैबे आंनि सुंद' बाइटखौ लानायनि थाखाय गोबाङानो गोबां बायदिसिना खोथा बुंलांबाय नङा होमबा दिनै दावराव देख्रेब सारनिबो बाइटखौ खोनाबाय आरो बावैसो दिलीप सैखिया बिथांनि बुंनायनि उनावहाय खोनाबावदों बिश्वजित दैमारि बिथाङाबो फंनैसो बाइट हरदों दा बे मा होदों एक्चुवेलि आं बेखौ मोनथिथ'वा थेवब्लाबो जानांगौ बिथाङा गावनि पार्टिनि सार्थ'आव पार्टिखौ बासायनायनि सार्थ'आव हयथ' प्रटेक्शनखौ होगोन आं बेखौ आन्दाज खालामदों। आंनि बुंनांगौआ बेनो जे दिनै दिलीप सैखिया बायदि सासे जोंनि बर'नि आशीर्बादजों देरहालांनाय बिजाथि होनांगोन जोङो जिहेथु जोङो मोनसे एसटि समस्ति जिहेतु जोंना क'क्राझार हिसाबै मोनसेल' दङमोन दा बे हिसाबै जोङो दरं उदालगुरिखौबो उदालगुरि हिसाबै जों मोनसे एसटिनि थाखाय नांबावगौ होननानै दाबिदोंमोन दा बे जायासै ओरैबायदि पलिटिक्स खालामबाय बिथांमोना जे बेवहाय दरं आरो उदालगुरिखौ फोनांजाबनानै मोनसे ओरैबायदि सिटखौ होबाय माने मुंखौ एसे सन्देर होनानै जोंखौ जोंनि रायजो राजाफोरखौ गोजोनग्लाय होनो थाखाय एसे ओरैनो एटाचमेन्ट होफ्लाबाय आरो बेखिनिखौ बे थांबाय दा बेनि बिजाथि दिलीप सैखिया बिथाङा एबसुनि अनसायनायाव थोंजोङै बुङोब्ला जोंनि बर' रायजो राजाफोरनि अनसायनायाव देरहालांनाय बिजाथि अथ'स बावहाय जोंनि अपसनबो दङमोन खिन्थु बेखौ नेवसिगारनानै जे जोंनि रायजो राजाफोरा बिथांनि माखासे एबसुनि सार्थ'खौ नायनानै बा जोंनि माखासे डिमान्ड्सफोरखौ फुलफिल खालामनांगौनि सार्थ'आव बिथांमोना जे बुंबाय थादों बेखौ जोङो होबाय दिनै बेनि फिथाइया जोंना थाइबाय बे ओरैबायदि मोनफ्लेनाय फिथाइ जिहेतु बेखौ जोङो आखायावबो लानो हाया ओरैबायदि गाज्रि अबस्था दिनै बिथांनि खुगानिफ्राय जोङो रग' रग' बेखौ दिनै सोराङाव नुयो बिथाङा दिनै स्पस्थ'यै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक आरो 6 शिड्युलनि सोमोन्दै बिथाङा बुंदों सासे पार्लियामेन्टनि एमपि जालायनानै बेखिनि खोथाखौ बिथाङा ससियेल मिडियायाव पाब्लिकलि बेखौ एनाउन्स खालामनांगौनि आं सानो बेयो मोनथिखा हसिखा बे खोथाखौ बुंदों जाहाथे जोंनि गेजेराव आरो मोनसे दिनै प्रमद बर' सारा जे बुङो गोजोन पिसआ फैबाय होननानै दा बेफोरबायदि एलआइआव थानाय गभर्नमेन्टफोरा दिनै बिथांमोननि सायाव खर' सायाव गाखोनानै बायदिसिना खोथाखौ बुंनो साहस मोनदों बेनिख्रुइ आरो दुरबलसिन परिस्थिति बा बेनिफ्राय दुरबलसिन सरकार दिनैसिम जोंनि बे बिटिसि हालामाव बा खुनु जोंनि आसाम रायजोआव काउन्सिलफोराव जों बेबायदि नुवाखै जानांगौ बे प्रथमबारनि थाखाय जादों आरो बेनिफ्राय दुखुसिन बुंनांगौ बाथ्राया बेनो जे जोंनि माहारियारि आफादा बहा गोमानानै दं दिनै दिलीप सैखिया बायदि बिथाङा बेबायदि खोथाखौ बुंनायनि साहसखौ बबेनिफ्राय मोनखो नङा होमबा दिनै जोङो काउन्सिला एमेन्डेड काउन्सिल जोंनो सोरबा थि थाखानाय जोंना एख' ओनसोल गैयामोन जायगा गैयामोन जेराव जोंनि बर'आ आंनि आंगो जायगा आंनि ओरैबायदि ओनसोल होननानै जों बुंनो हानाय गोग्गानो हानाय जोंहा बेबायदि रायजो गैयामोन जोङो बेखौ क्रिएसन खालामदों जों निजै क्रिएसन खालामदों जों निजै सेक्रिफाइस खालामबोनानै 5,000निबो बांसिन मानसिफोर बेवहाय भिक्टिमाइज जादों न'खरफोरा दिनै सिलिंखार जालांदों जोङो 15-20 बोसोर 35 बोसोर जोङो समायखौ नस्थ' खालामनानै दिनै बे अबस्थायाव अब्ला जोङो बै समखिनिखौ मोनथिखा हसिखा दिनै बेफोरबायदि थासारि जागोन होननानै मोनथिनायमोनब्ला जोङो बै 35 बोसोराव निजेनि सार्थबाजि लाइफखौहाय जोङो खुंलांनो हागौमोन जों दिनै सोरबा उमुक कम्पानि मालिक उमुक थुमुक जों जानो हागौमोन जों दिनैसिम बेफोरबायदि गावनि गेजेराव गाव हारिनि गेजेराव जोङो गावजों गावनो माने नों ओरैखौ सापर्ट खालाम ओरैखौ खालाम पलिटिकेलि हांगार जानाय लोंनायनि दावराव दावसि न'खर सालायनायनि दावराव दावसि बेफोर दिनै जोंनि समाजाव नुनो मोननाय नङामोन
दिनै गावनि हालामावनो गाव निजे सेक्रिफाइस खालामनानै जोङो गुबुनखौ दिनै फेदेर जोङो दिनै जोंनि फारसे खहा खालामनाया बे जोंनि प्रेजेन्ट थासारि बेफोरनि सोमोन्दै बुं दिनै माहारियारि आफादा सिखांनानै फैयाखै बेनि बागै थोंजोङै बिथांमोना बुंनो हायाखै खिन्थु फिसा इस्युखौ लानानै बिथांमोना रेलि खालामनो साहस मोनो धरना खालामनो साहस मोनो नाथाय दिनै बेफोरबायदि मोनसे गिदिर इस्युखौ लानानै बिथांमोना दिनै मेन प्लेटफर्माव मेन स्ट्रिमाव फैनानै बुंनो हायैया बेनो फोरमान होयो जे बिथांमोना मोनसे समाव दिलीप शइकिया बायदिनि थाखाय भट बिनानै खावलायदोंमोन दिनै बिथांमोना लाजिदों आरो ओरैबायदि लाजिदों आरो बिथांमोना ओरैबायदि प्रेसार दङ बिथांमोना बिजेपिनि सायाव आं थोंजोङै नामखौ लाबाय बिजेपिनि सायाव बारगा बुंनो हाया इउपिपिएलआ मात्र मोनसे नामल' नाथाय दिनै जाखिनि सरकार सालायदों दिनै जिखिनि थासारि जों नुगासिनो दङ बे बिजेपिया मेन आरो प्रमद बायदिया सासे फुथुला बेनि फुथुला होनना बुंनांगोन आरो बेनिख्रुइ देरसिन फुथुलाया जादों सासे माहारि आफादनि आफादगिरि दिपेन बर' सारा दिनै सिरि थानायानो बयनिख्रुइ देरसिन दायनिगिरि होननानै आं बुंगोन बेनोसै थेंक इउ खुलुमहरनाय थाबाय रायजोफोर बावैसो सिगां जोंनि दरं आरो उदालगुरिनि एमपि दिलीप शइकिया जायखौ इउपिपिएलआ गावसोरनिबो केन्डिडेट होननानै बिजेपिनि केन्डिडेटखौनो दोले बोले देरहानो थाखाय माने बासिदोंमोन सायख'दोंमोन आरो लोगोसे जोंनि हारिनि सिनस्रि आफाद दिपेन बर' बिथाङाबो बिटिआर एकर्ड मावफुंनांगौ होनलायनानै दिलीप शइकियाखौ देरहाथारनांगौ होननानै बियो एर'प्लेन गाखोलायनानै केम्पेन खालामदोंमोन आरो दिलीप शइकियाखौ बिजेपिनि केन्डिडेट हिसाबै दरं आरो उदालगुरि बियाबनिफ्राय एमपि दैथायहरनो हादोंमोन दिनै बे माने एमपिआनो खिन्थु दिनै गोब्राब गिथाव बाथाव खोथा नै दाखालि साननैसोनि गेजेराव बुंनो हाबाय बे दिलीप शइकिया बुंदों मा जे बिटिसि 6 सिडुल आरो ट्राइबेल बेलेन्स ब्लक बे मोनसे समावनो मोननै माने कनस्टिटिउसननि बिसया थानो मोना होनना बुंदों दा बेखौ बिजेपिया गोथौवै सावरायगोन आरो बिनि सायाव सावरायनानै बेबस्था लागोन माने बिसोरनिया बुंनाय रावा जादों जे बिटिसि 6 सिडुलाव थानो मोना एबा ट्राइबेल बेल्ट ब्लक बे थानो मोना बे बाथ्राखौ दिलीप शइकिया रोखायै बुंनाय जादों दा बे बुंनाय रावा अकल इलेक्सन केम्पेइनल' जों साननानै लानो नाङा बे बुंनाय रावा जायनोखि अनाथ ट्राइबेलफोर बिसोरखौबो थुलुंगा होनाय जादों अनाथ ट्राइबेलफ्रा ओरैनोबाबो बिटिसिखौ सिफायनांगौ होनना बुंगासिनो दं आरो अनाथ ट्राइबेलफ्रा माने ट्राइबेल बेल्ट ब्लकआव थानो मोनैनि माखासे खुद्रिनाय दंखायो बेनिखायनो बे अनाथ ट्राइबेलफोरखौ थुलुंगा होनाय जादों आरो लोगोसे जे बिथाङा बुंबावदों जे बिटिसि 6 सिडुल आरो अकल बिटिसिल' नङा बे कार्बि आंलं डिमा हासाव बे 6 सिडुल एरियाफ्राव मानो अनाथ ट्राइबेलफ्रा हा बायनो मोना मोननांगौ बे बाथ्राखौ दिलीप शइकिया बुंदों आरो लोगोसे बिथाङा रेफारेन्स बावदों जे दिनै बर'फ्रा गुवाहाटियाव हा बायहैयो डिब्रुगड़आव थांना हा बायहैयो डिब्रुगड़नि मानसिफ्रा गुवाहाटियाव हा बायहैयो अब्ला दिनै माने बिटिसिआव नान ट्राइबेलफ्रा मानो हा मोना बे बाथ्राखौ दिलीप शइकिया रोखा बुंदों दा बे बुंनाय रावा बेखौनो बुंनाय जादों जे दिनै माने बिटिसि 6 सिडुलाव थानो मोना बे बाथ्राखौ बुंनाय जादों माने बिटिसि 6 सिडुलाव माने नान ट्राइबेलफ्रा जे हा बायनो मोना बे प्रभिजना थानो मोना दा बेनिखायनो बे बिटिसि 6 सिडुलखौ सिफायनांगौ बे बाथ्राखौ बे बुंनाय जादों दा बेनो बाथ्राया जे गुवाहाटियाव हा बायनायाथ' बेथ' जेनेरेल एरिया बे गुवाहाटिया डिब्रुगड़आ जेनेरेल एरिया बेयाव बयबो हा बायनो हायो बर'फ्रा बायनो हायो बा गुबुन गुबुन ट्राइबेल नान ट्राइबेलफ्रा बायनो हायो बेथ' बयबो बायखागोन बेनि थाखायथ' बेहाय रेस्ट्रिकसन बेयाव जेबो गैया खिन्थु मोनसे बाथ्रा बेनो बेखौ सानना नायनांगौ जे गुवाहाटियावबो माखासे ट्राइबेल बेल्ट ब्लक जोंहा दङ आरोखि बे ट्राइबेल बेल्ट ब्लक गोनां जायगायाव खिन्थु अनाथ ट्राइबेलफ्रा नान प्रटेक्टेड क्लासनि मानसिफ्रा हा बायनो मोना बेबो थिग गुवाहाटियाव जे हा बायनो मोनो गुबुनफ्रा बेबो नङा खिन्थु दा दिनै गुवाहाटियाव जोंहा गोबां हा दंमोन ट्राइबेल बेल्ट ब्लक आन्दाराव दा नों नायदो नैबे माबायाव आरोखि जे बेलथला मौजा बिनि आन्दाराव गुवाहाटि सार्कोल आन्दार आरोखि ओमफ्राय रामचरणी मौजा अफ पलासगुरि Circle, Greater Guwahati, and also some areas of Sonapur Circle and
बारि सार्कोल पलिं आन्दार ग्रेटार गुवाहाटि दा बे गासिबो ट्राइबेल बेल्टआव एरियामोन बेयाव 1,72,000 बांसिन बे ट्राइबेल बेल्टआव हामोन बे दा दिनै बे हाखौ गासिबो दिनै 1969 आव आसाम गभर्नमेन्टआ माने दिसपुर बानायनांगौनो राजधानि बानायनांगौनो बेखौ रिजार्भ खालामनानै दिनै बे जायगायाव ट्राइबेलफोरनि हाखौ सेनानै लादों आरो लोगोसे बे जायगानि माने थागिबि फिसा ट्राइबेलफोरखौ गासिबो बेसिकेलि बर'फोरखौ गासिबो मेराफारियाव माने नागालेण्ड बर्डाराव मोनसे हिउमेन वाल बानायनानै दोनदों जाहाथे माने नागाफोरा माबायोब्ला हा इनक्रोच खालामबा बर'फोरजों दाङा बुवा जायो बुलायलायो बुथारलायो बेबायदि दा मेराफारियाव जायनाखि बर'फोर दङ बे गासिबो बे दिसपुरनिफ्राय जानाय बर'फोर दा बे दा गथे गुवाहाटियावबो हा बायनो मोनो होननाय बाथ्राबो ट्राइबेल बेल्टआव बायनो मोना खिन्थु दिनै ट्राइबेल बेल्टखौ रिजार्भ खालामहोबाय दा दिनै बर'फ्रा बे जायगानि मानसिया आलाय सिलाय जाजोब्बाय दा दिनै बे माबानि दिलीप सैखियानि बाथ्राया बे ट्राइबेल बेल्टखौ सिफायना होनाय बेजों बर'खौ आलाय सिलाय खालामना होनाय बे जादों आरो बेजों लोगोसे जोंहा माने माबायाव दंबाय जोंहा बिजनियाव माबा जादों बियो 11,253 बिगास 2 काटास लेन्ड बे ट्राइबेल बेल्टआव हामोन बे बिजनिफोराव दा बे बिजनिफोराव बे हाखौ माने बै समनि पूर्व माने पाकिस्ताननि हिन्दु माने माबाफोर मा होनो हिन्दु बेंगलि रिफिउजिफोर बिसोर बेखौ बे जायगायाव दोनहैदों दा 11,000 माने बे 200 माने 53 हा बे बिगा हाया खमथि साधारन बिगा बे दा दिनै बे जायगानि नामखौनो बिष्णुपुर मेदि नामाव बिष्णुपुर कल'नि नाम दोननाय जाबाय दा मानो ट्राइबेल बेल्टखौ मानो मावो मानो सिफायखो बेथ' गिदिर बाथ्रा दा बेखायनो जों दिनै बे जायनाखि दिलीप सैखिया बुंदों बे मोननै माने कनस्टिटिउसननि प्रभिजन थानो मोना होननाय दिनै बिटिसि सिडिउलखौ बिथाङा सिफायना होनाय जादों आरो ट्राइबेल बेल्ट ब्लक जोंनि बिखा बे ट्राइबेल बेल्ट ब्लकआ बेखौ दिनै सिफायनाय जादों बिनि बे बाथ्राखौ जों बिराद गोथौ रावजों जोङो स्ट्रंलि जों बिथांखौ कन्डेम खालामो निन्दा खालामो आरो बिथांखौ जोङो माने साबधान होयो जाहाथे बिदि एन्टि ट्राइबेल एन्टि बर' जाहाथे खामानि मावा जों साबधान होयो बिथाङा बर'नि भट लानानै बर'नि भटजों बिथाङा देरहानानै दिनै बर'नि बेरेखा मावनो थाखाय जे पार्लियामेन्टआव थांबाय बेखौ जों खुनुदिन सैज्य खालामाया बिथांखौ जोङो निन्दा खालामो गोथौयैनो आरो बिथांखौ जों साबधान होयो दा दिनै ट्राइबेल बेल्ट ब्लकआ मा दिनै आं दा गुवाहाटियाव जे बेल्ट ब्लक एरियाखौ रिजार्भ खालामहोबाय बिनि बादैबो जोंहा सारा आसामावनो ट्राइबेल बेल्ट ब्लक दानानै ट्राइबेलफोरखौ निरापत्ता होनो होननानै दिनै बे ब्रिटिश सरकारा बै समावनो 1986 आवनो जोंनो मोनसे आयेन खालामना गालांखादों आसाम लेन्ड रेगुलेसन एक्ट बे आयेनजों जोंनि हाखौ ट्राइबेल हाखौ जाहाथे प्रटेक्सन होयो बे प्रटेक्सन बेबस्था खालामनाय जादों दा बे आयेनजों प्रटेक्सन जायनि उनाव आरोबाव सेपारेटलि बे आयेनखौनो एमेन्डमेन्ट खालामनानै गभर्नमेन्ट बर्ड लिरथुमाव 1947 आव बे आयेनखौनो आरोबाव माने एमेन्डमेन्ट खालामनानै चेप्टार 10 दाना होनाय जादों आसाम लेन्ड रेगुलेसन एक्ट 1986 एस एमेन्डेड इन 1947 चेप्टार 10 दाना होनाय जादों दा बे आयेन बादियै खुनु नन प्रटेक्टेड क्लासनि मानसिया ट्राइबेल बेल्टआव हाबना जि समनिफ्राय दानाय जादों दा ट्राइबेल बेल्टखौ प्रथम दाजेनदों 1947 नि 5 डिसेम्बर बे 5 डिसेम्बराव दानाय समाव जायनाखि माबा जाबाय मानसिफोर थाखाबाय बिसोर थानो मोनो बिनि उनाव खिन्थु 60 मानसि बे जायगायाव थानो मोना आरो बिदिनि उनावबो दादों ट्राइबेल बेल्टखौ 86 दादों दा बे सम जेराव दादों बे समनिफ्राय थानो मोना दा दिनै बे जोंनि बेल्ट ब्लकनि जायनाखि हानि आयेन बे हानि आयेना जोंनि बिखा बे जोंनि निरापत्तानि बे मोनसे जोंनि आयेन बे जोंनि मा होनो रक्षा कवच बे जोंनि दा दिनै बेजोंसो जों दिनै निरापत्ता मोनदों आरो बे आयेना जुदि थायामोनब्ला दिनै बर'फ्रा आलाय सिलाय जागौमोन जोंनि हाखौ जानला मोनला मानसिफ्रा फैनानै लाफैगौमोन जानला मोनला मानसिफोर लानानै बे हायाव गोबां माने इन्डास्ट्रि माबा माबि खुलिफैगौमोन गुबुनफ्रा लोब बांगौमोन दा बे आयेन थानायनि थाखायसो जों दिनै निरापत्ता मोनदों दा गथिखे दिनै बे आयेनखौ सिफायनो नागिरनायनि खुनु जुक्ति गैया जों बेखौ निन्दा खालामो आरो बिथाङा दिनै बे आयेनखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ होननासो बुंनांगौ चेप्टार 10 खौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ आरो जेसेबां इलिगेल मानसि दा माने ट्राइबेल बेल्टआव हाबनानै दं होखारजोबनांगौ दा बे जिनिसा मा जोङो अकल माबा मोनसे पार्टिकुलार जाथिखौल' बुङाखै बेयाव सोरबा पार्टिकुलार जाथि बेखौ होखारनांगौ जों बुङाखै बेयाव गोबां जाथिफोर दं जायफ्रा थानो मोना
बेयाव मुसलमानखौनो होन असमियाखौनो होन बुं गुबुन जाथिफोर दं नान ट्राइबेल नान प्रटेक्टेड क्लासनि मानसि बेंगलिफोर सोरबा गुबुन जाथिफोर जायफ्रा थानो मोना बिसोरनि बाथ्राखौसो बुंदों जायफ्रा थानो मोना बिसोर होखारजोबनांगौ बेयाव पार्टिकुलार अबेबा मोनसे जाथिखौ टारगेट खालामनानै बेलबगनिफ्राय होखारनांगौ होननानै जों बुङाखै दा दिनै बेखौ होखारगोन बेसेबां बेलबगाव दं बेखौ जों क्लियार खालामगोन दिनै जों मिथिनायाव बेलबग एरिया माने बिटिसिआव दिनै बेयाव माने 3.5 लाखनिबो बांसिन बर'नि हा दिनै पाट्टा हा बेखौ दिनै एनक्ल'ज जानानै दं दिनै बेखौ उदां खालामाखै दा बेखौ उदां खालामनो नागिरै दिनै बेलबगखौ सिफायनो नागिरदों सिगाङाव होखारगोन ना जेसेबां बेलबग इलिगेल हाबनांगौ बेखौ होखारगोन दा दिनै जोंहा आयेनबो दंखायो नैबे लेन्ड रेभिनिउ रेगुलेसन एक्ट बे 1886 बे आयेनबो दंखायो आरो लोगोसे जोंहा नै बावैसो माने 2019आव मोनसे हाइकर्टआ मोनसे अर्डार हरबावदों जेसेबां इलिगेल माने एनक्ल'ज जादों ट्राइबेल बेलबगाव बेखौ माने लेटार एन्ड स्पिरिट मावफुंनांगौ आरो बेलबगनिफ्राय जेसेबां इलिगेल दं बेखौ होखारजोबनानै ट्राइबेल माने लेन्ड शुड बि रेस्टर्ड टु ट्राइबेल पिपल बे बाथ्राखौ रोखा रोखा लिरना दोन दिनै बेफोरखौ मावफुंनांगौ मावफुङाखै मानो गुरुत्व होआखै दिनै बेखौ मावफुङाब्ला ट्राइबेलनि जायनाखि अधिकार बेखौ स्क्रेप खालामनांनाय सिफायनांनाय बेथ' ट्राइबेलखौ धंस खालामनांनायसो बे ट्राइबेलखौ बुथारनांनाय बेसो जादों दा दिनै आसामाव गुबुन गुबुन जायगायाव दिनै आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया गोबां माने एनक्ल'ज खालामदों होननानै गभर्नमेन्ट लेन्डनिफ्राय ओंखारगासिनो दङ फरेस्ट लेन्डनिफ्राय ओंखारगासिनो दङ जोंहा बुंनांगौ बाथ्रा गैया होखार खिन्थु बेबो पार्टिकुलार माबा मोनसे जाथिखौ टारगेट खालामनो होखारनायनि बाथ्रा जानो नाङा दा दिनै जोंनावथ' हाजार हाजार बिगा हा दं दिनै बे हाग्रा ओनसोलाव बिराद एनक्ल'जमेन्ट जाबाय ओरै संकसनिफ्राय एखेबारे हजों NK डिभिजनसिम नर्थ कामरुप डिभिजन फरेस्ट बे एरिया हाबजोब्बाय लोब लोब बे झारखन्ड थारखन्डनिफ्राय फैनाय बिहार बेंगलनिफ्राय फैनाय हाबफैजोब्बाय दिनै बेखौ मा नायसनदिया बेखौ मा दिनै होखारदिया दिनै बेलबगाव गोबां मानसि हाबनानै दं गभर्नमेन्ट हाफ्राव दिनै नान ट्राइबेलफ्रा हाबनानै दं बेखौ मा होखारदिया दिनै बेखौ होखाराखिसै दिनै बेखौ होखारायोबालाय दिनै जोंनि बे गभर्नमेन्ट कासायाव ट्राइबेल बेलबग एरियायावबो दिनै जायफ्रा माने नान ट्राइबेलफोर थानो मोना जायफ्रा माने खुनु हा मोना दिनै बिसोरनो बिटिसि सरकारा हा पाट्टा होनानै हा एलटमेन्ट होनानै दुगा माने बुंगासिनो दं जे जों माने हा होबाय होननानै दा दिनै बेनो दा जों दाबि खालामो जे बेलबगाव जेसेबां इलिगेल हाबना दं होखारगोन गासैबो हाग्रा ओनसोलाव जेसेबां हाबना होखारगोन दा बिनि उनाव नों बेलबग सिफायनो ना मानो उनाव नों बुंना हो जे नोङो बेलबगनिफ्राय जेसेबां इलिगेल दं होखारजोब्बाय बेलबगाव रावबो माने माबा गैलिया इनक्ल'जार्स गैलिया दा गथे बे बेलबगखौ दा नांलिया नोंसोर बुं नोंसोरो साहस दंब्ला बुंफै दा जों क्लियार खालामना हो दा बेखौथ' बुङाखै दिनै दा डाइरेक्ट बेलबगखौ सिफायनायनि बाथ्रा बुंबाय माने बर'फोरनो जे बे रोखोम अधिकार थानो नाङा बेखौसो बुंनाय जादों आरो जों 6 सिडिउलनि बाथ्रा दिनै 6 सिडिउलनि बाथ्राखौथ' नोंसोर दिनै मोनफा मोनफा दिनै सिफायगासिनो दं दिनै जों जे एथ' खस्थ' खालामनानै मोन्दों 6 सिडिउल बिटिसि ओरैनोथ' मोनाखै बेखौ बिजेपि गभर्नमेन्टआ जे ओरैनो होफैदों रावबो ओरै होफैयाखै बेयाव हाजार हाजार बर' फिसानि जिउ दाननाय दङ बेयाव थैनि माने माबा होनाय दं बेयाव सेक्रिफाइस खालामनाय दङ बेबायदि थैनि सेक्रिफाइस खालामनासो मोननाय बे 6 सिडिउला ओरै रावबो ओरै होफैयाखै दा नैबे थैजों सेक्रिफाइस मोननाय बिटिसि दिनै बेखौ स्क्रेप खालामनाय सिफायनो थाखाय दिनै मोनफा मोनफा दिनै बे जेरै पावारखौ लांगासिनो दं सिफायनांगासिनो दं दिनै मानो बिदि जाखो दा जोंना दिफेन बर'मोनहा दिनै गावसोरनो माने माबानो दिलीप सयखिया बादिनो नोङो भट होनानै देरहानांगौ होननानै एर'प्लेन गाखोलायनानै गिदिंफाबाय देरहाबायबो दिनै नोंसोर देरहानाय बे एमपिआ दिनै मानो बर' बेरेखा जामोनखो मानो बरेखा बाथ्रा मानो बुंखो दा दिनै थांनाय पार्लामेन्ट सेसनावबो जेब्ला माने जोंना माने जयन्त बसुमतारी एमपि बे बर'नि जेब्ला स्पिच लाखियो पार्लामेन्टआव अब्ला बेखौ बुंहोजोबाखै दिलीप सयखिया बिनि माइक्र'फनखौ दानना होदों होमब्ला बे बेसेबां बर' बिरोधि जोंहाथ' बुंमोनो बर' रावा अलरेडि 8 सिडिउल हाबबाय बेखौ 2005आवनो माने माबायाव इन्ट्रडिउस खालामदों 2003नि माबाजों बिटिसि एकर्डजों दा गथे बर' भाषा बुंनायाव मानो बिराद एलार्जि जाखो मानो दाय जाखो बेखायनो दिनै बुंनो लुबैदों आङो जे दिफेन बर' नोंसोर जे एमपि सायख'बाय बे एमपि सायख'नाय नेताया बर' बिरोधि बुंगासिनो दं दा दिनै नोंसोरो गावनि जे बर' फिसा केन्डिडेट दंमोन दरं उदालगुरियाव बर' फिसा केन्डिडेट थानायखौ नोंसोरो बेखौ रिजेक्ट खालामबाय नोंसोरो एखे नाङा होननानै इउपिपिएलनि केन्डिडेटखाय बिराद सना फिथर जाबाय नोंसोरो बे माबाया मा होनो दिलीप सयखिया
दा बेखौ जों बासिनानै लाबाय गावनि बर' फिसा नोङो केन्डिडेट MP दंमोन बेखौ रिजेक्ट खालामबाय दा अब्ला नों दिनै जे ज' जानाय खोथा बुंदों नोङो ज' जानांगौ होननानै नोंनि ज' जानायनि खोथा बुंनाया मा दाम दं दिनै नों दाखालि थांनाय इलेक्सनाव नोङो UPPL जानाय बिराद जरदार खाथिबाय नोङो BPFनि बेरेखा बिराद बुंबाय नोङो दिनै माने हारसा जाय माने बर'नि शत्रु बेखौनो गोबानानै लाबाय गावनि असे बिदा फंबायखौनो जोगारबाय अब्ला दिनै नों माबोरै जुक्तिजों नों दिनै बुंनो नागिरो जे ज' जानांगौ नोंनि ज' जानायथ' खुनु मिनिं गैया बेथ' ओरैनो मिनिंलेस बुंनाय बे ओरैनो माने बे माने ज' जानाय खोथा बुंनानै जे आंबो ज' जानो नाजादोंमोन होनना बुंनो नागिरनाय जादों बे रियेलि बे ज' जानाय बाथ्रा नोंहा जेबो माने माबा गैया नोंहा मेकानिजम जेबो गैया नोंहा बोरै ज' जानाय माबा खालामना ज' खालामना बोरैहाय बिनि नोंहा मोनसे प्लेन पलिसि नोंहा गैया दा दिनै आं बेखौनो लुबैदों डिफेन्स बर'खौबो दिनै डिफेन्स बर' आरोबाव बुंबावो जे नोंसोर नोंसिनि बेरेखा सोरबा बुंब्ला नोंसिनि भुलखौ सोरबा बुंब्ला नोंसोरो बिराद माने ओइखोरो संकसनिफ्राय ओरै सानजा फारसेजों आनसलिक कमिटिया ओरैबायदि ओंखार माने रेस्टलेस नोंसोरो माने काउन्टार खालामो एखे बिराद ज' माने इउटुबाव फैनानै रिप्लाइ होयो सोरबा फुथुला सावो नोंसोरो सोरखौबा माने जिगाब मुथा होना सावो हुमखि होयो वार्निं होयो डिफेन्स बर' नोंनो सोरखौबा नों बुनोबो थिनहरो सोरबा बुजानाय जाबाय सोरबा अन्थाइ खुजानाय जाबाय नोंसोरजोंनो सोरबा सिगिजाबायबो दिनै नोंसिनि गोहोआ बहा थांगोन डिफेन्स नोंसिनि बे एथ' सक्तिबान नोंसिनि बे आनसलिक कमिटिनि नेताफ्रा बहा एभिडेन्स दं दालाय बे सक्तिया बहा थांगोन मानो बाहायदिया बे दिनै सयथिया जे एथ' गाज्रि खोथा बुंबाय बर' जाथिनि बेरेखायै सिक्स सिडुल बिटिसिखौ सिफाय नागिरबाय माने ट्राइबेल बेल्टफोरखौ सिफाय नागिरबाय बिनि बेरेखा नोंनि बे सेनाफ्रा मानो सिरि थाखो मानो जे बंसि खोथा मावदिया मानो थोनहरदिया थुला सावगोन होनना बुंहरदिया प्रेस मिट होदो बयबो मानो बुंहरदिया मानो साइलेन्ट थाखो नोंनि माबायाव बानांगो नोंनि जाथि सेन्टिमेन्टआ जाथि सेवा खालामनाय माने जातीय आफाद होननाय माहारियारि आफाद बे आफादनि स्पिरिटआ बानांगो डिफेन्स बर' दा दिनै जोंखौबा सोरखौबा बिराद सिगिज' खालामो दा जों खावलायदों ओंखायनो जे दिनै बे एथ' क्रुसियेल टाइमाव दिनै बिटिसिखौ सिफाय नागिरबाय बे साधारन मोनसे माबा बुंनाय जायाखै ओरै इलेक्सन केम्पेइननिल' राव नङा बे रियेलि बिसोर सिफाय नागिरगासिनो दं दिनै आरो जों नुगासिनो दं बिटिसि पावारखौ मोनफा लांनाय दा दिनै बे खेथ्रआव दिनै जों जुदि साबधान जायाब्ला बे बिटिसिआ जोबनोसै रायजो आरो बे बिटिसिखौ जोबनायनि मेइन दायनिगिरियानो नैबे बिटिआर सुक्ति बे बिटिआर सुक्ति खालामनानै दिनै आसाम गभर्नमेन्टआ बिटिसिखौ सिफायनो थाखाय बिटिसिखौ हस्तक्षेप खालामनाय दिनै बोलो मोन्दों बेखायनो जों दिनै जोंनि बिटिसिखौ लाखिनांगोन आरो जों बिटिसिखौ लाखिनांगौबा बयबो एबार ज' गाबथारनांसिगोन रायजो आरो बयबो बुजिखाबाय मिथिखाबाय जोङो दिनै जोंनि माने बर' हारिनि अस्तित्वखौ जोङो लाखिनांगौबा ज' जाबा उफाय गैया आरो ज' जानाया सोरजों जानो दालाय ज' जानायनिबो खुनु मेकानिजमबो जों नुवा खुनु अंखबो जों नुवा बेखायनो फैगौ इलेक्सनाव जोङो खावलायदों जे बे जाय जाथिनि बेरेखा जायफ्रा जाथि बेरेखा हाबा मावगासिनो दं दिनै जों बिसोरखौ साफा बयबो माने इलेक्सननिफ्राय होखारजोबनांसिगोन रायजोखौ बे दायित्वखौ जों लानांसिगोन आरो बिसोरो होखारागौ माने जोंहा मुक्ति गैया आं बे बाथ्राखौनो बयबो रायजो राजाखौ गुरैनो आं खावलायहरनाय जाबाय